हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै आङो बे साननैसोआव भिडिअ बानायनो मोनगासिगौमोन आरो आङो भिडिअ बानायनो हानाय नंलामोन आंनि बे भिडिअ बानायबाय थाग्रा मबाइला माने बोराइजों गोलैनानै नैबे सानिफ्राय गोलैनानै हायाव गोलैनानै माने गैला जेबो जालामोन आरो डिसप्लेया थांबायमोन ओमफ्राय डिसप्लेया थांनायखायसो थांनाय बोरैबा माबा मोनसे जानायमोनबाथ' आं भिडिअखौनो नागारनो हानाय नंलामोन लोगोफोर जिबायदि बोरैबा अखान्थि मोनखादों आङो बिदि खोनानानै आं गैयामोन आरो बियो हारसिं दंमोन ओमफ्राय आङो न'आव माबा माबि खामानि मावहैबाय दंमोन आरो ओमफ्राय बेयाव हारसिं थानानै मबाइलखौ सायाव दोनना लादो जाहैबाय ओमफ्राय मबाइला बोरैबा हारसिंनो मावनानै ना मानानै फिस्लायबोबाय आरो गाहायाव गोलैफैबाय नैबे गाहायाव डिसप्लेया थांखाबाय खनसेनो ओमफ्राय मा जाखो सानबाय आरो मबाइलखौ ओमफ्राय खाथियावनो थानाय सासे लोगोनिजों फन खालामनो होबाय आरो कला फैयो ओमफ्राय मबाइला ओरैनो जोंनानैल' थाबाय थायो आरो ओमफ्राय गोसोआ एसे हान्थि मोनलायबाय आरो ना फन फैनायखाय मबाइला डिसप्लेसो थांदों होननानै फनबो फैबाय नालाय जोंना माने मबाइला गंसेल' आरो बेजोंनो जोङो कल खालामनोबाबो बेजोंनो खालामो ओमफ्राय बिबो लायो आंबो लायो मबाइल बे गंसे मबाइलखौनो ओमफ्राय बेजोंनो इउटुब भिडिअबो बानायो भिडिअ एडिटिंबो बेयावनो बानायो बे मोनसेयानो माबा मोनसे जाना होबाथाय जोंना गैखालामोन आरो भिडिअ बानायनोनो ओमफ्राय जोङो केमेरा लानो सानदोंमोन आरो केमेरा नङाबा मबाइल गंसे गोदान लानो सानदोंमोन ओमफ्राय जोंना फैसा थाखानिबो प्रब्लेम ओमफ्राय समाबो मिलायाखै बेफोरबायदिनो बोरैबा बे टाइम जाना होबाय दं आरो ओमफ्राय जोङो गोसोआवबो एसे कनफिउस जाबाय दं आरो केमेरा लानाया गाहाम जागोन ना मबाइल लानाया गाहाम जागोन मा मोनसेया मोजां जागोन जोंनि ब्लग बानायनायनि थाखाय केमेरा लानाया गाहाम जागोन ना मबाइलखौनो लाबावनाया गाहाम जागोन नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो इसे ओमफ्राय र' आङो बे मबाइला ना बोरायाबो बिराद अखान्थि मोनदों आरो बोरैबा मोनखायो इयो मबाइल गैयाबा माने ओमफ्राय बेखौ इयो खोलैखांनानै गावहाबो बोरैबा मोनबाय नालाय दसेनो फाहामहैफिनखादो इयो हराव जादोंमोन नालाय ओमफ्राय हरावनो दसे थानानै बोरैबा मोनबाय नालाय लानानै थांबाय आरो बाजाराव फाहामनाय बोरैबा खाफाला मोजां मबाइला हामफिननायखायसो हामफिननाय दसेनो फाहामबोनानै लाबोफिनबाय ओमफ्राय दा आङो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोफिननो हाबाय लोगोफोर नै ओमफ्राय गावहा मबाइल खोलैग्राया आंजो जानाय मोनबाथ' बिराद रागा जोंगौमोन ओमफ्राय गावजों बोरैबा जानायखायसो एसे रागाया दमायना थाबाय ओमफ्राय नै गावजों जाबाय नालाय नै बेखौनो सौख्रुबनानै दोनबाय बियो नै दावदै माखा ओरै गोलैलायबावसो रागाया देनजारखा आंजो जानायबाथ' आंखौसो सौगोन नामाथाय आंखौ सौगौमोन नोङो आंजो जानायबा आंखौ सौगौमोन नै आंजो जानायमोनबा गावजो जानायबा दायानो गैया ओमफ्राय आंजो जाबाथाय बिराद रागा जोंखायो सोर फाग्ला इदि दोनो दिसुन मबाइल आंनि एसे सना बायदि मबाइलखौ जेनला मेनला दोनखानानै ओंखायनोथ' खोलैदो नोङो नै इदि दोनोमोन जाहैबाय ओमफ्राय बोरैबा ओरै गोलैलांबायब्रा इयो ओरै गोलैलांबाय इदि गोलैलां नैयाव गोलैदो जाहैबाय बेफोरबायदि गोलैदो जाहैबाय मबाइला ओमफ्राय गावहा बोरैबा मोनलायबाय आरो बिखाया खावसे थांखाबाय ना मबाइल गैयाबा बोरैबा मोनखायो माने आंनो गैया जाथों थेवबाबो मबाइला गैया जानाङा इनो मबाइल नांथारगोन ना ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो जोङो माने ग'प्र' ब्लग बानायनो माबा मोनसे केमेरा नङाबा मबाइल लानो सानदों आरो जोङो साननानै मोनाखै मा मोनसेया मोजां जागोन जोंनि ब्लग बानायनायनि थाखाय ओमफ्राय केमेरा लानाया गाहाम जागोन ना मबाइल लानाया गाहाम जागोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो नै मबाइलनि अबस्थाया बेफोरबायदि जाना दं आरो ओमफ्राय नै जिंफोरावबो ओरै नै जिंफोरावबो ओरै स्टिकार जोबनायमोन आरो नै फोरमानि ओमफ्राय नै बेयो मोनसे प्लास्टिक दंबायो दे नै बेखौ बोखाथ'वाखै दायो बोखानानै ओमफ्राय इयाव सायाव टेम्पारखौ होहैबावसिगोन ओमफ्राय मबाइला गोबावानो जाबाय आरो सिगाङाव बिदिनो बया जाखांबायो जोंहा बोरायानो गेम गेलेयो सौख्रुब माने गेम गेलेनानै हायाबानो ओरै होखायो नै मबाइलखौनो ओरै होखायो ओमफ्राय सौख्रुबनानै बिदिनो बया जाबाय थायो बिदिनो बेसेबा खैबारबा जाबाय जायो मबाइला गोदान खालामफिननायानो ओमफ्राय माबोरैबा बारग'गोन नुदों समावनिखौ नै डिसप्लेखौबो लाना फैबावलायोसो मालाय नै
kita tayo. Ito na yun. Saan niya? दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो होमबा लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट व्लगाव बाय बाय रायनाया मा जायां दे थेंख्लें जा गोथाव मोनखायो आङो थेंख्लेंखौ गोदै गोदै जाखायो ना थेंख्लें गोमोननै मोननाय Sana. गोदैखा जा गोथाव गोदैखा गोदै गोदै जालायो नैदि बेसेङाबो गोथाव जाबावोसो नैदिया सोबनोनो आराम जालायो नै Bye bye.